जानानै फैदों। मोनसे दुखुनांथाव खौरां दिनै गुवाहाटी खारगुली हिरिम्बापुरनि प्रियंका बर' मुंनि सासे 27 बोसोर बैसोनि लाइमोना हाजोनि हा गुगानायजों फबसिन जानानै जिउ गोमानानै थाङो। आन्थोर जनो रोङै जुब जुब अखा हानायनि जाउनाव आसामनि गोबां ओनसोलफोराव सुबुंनि खहा खालामदों। बे समावनो हरखाबै दिनै फुंनि 6 रिंगासो समाव गुवाहाटी नोगोरमानि खारगुलीयाव मोनसे गिख्रंथाव हा गिसिखाना हाजोनि हाया गुगादों एबा लेन्डस्लाइड जाथाय सोमजिदों। बे हा गिसिखानायावनो हरखाबै 21 बोसोरनि लाइमोन सिख्ला गुवाहाटी कलेजनि BA जोबथा बोसोरनि फरायसुलि प्रियंका बर'आ हाजोनि हाजों फबसिन जाना जिउ गोमाबाय। हरखाबै जिउ गोमानानै प्रियंका बर'नि जिउ गैयै गोथै देहाखौ रायजोफ्रा ज' जाना बुरखांनानै बिखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों होनना सुलुङाव फोरमायदों। हरखाबै जिउ गोमानानै प्रियंका बर'आ सासे जाखांफु हारिमु मोजां मोनग्रा मोसाखावरि आसाम NSS टीमनिबो गोख्रों भलन्टियारमोन। लोगोसे थांनाय 2019 मायथाइनि 26 जानुवारि रिपाब्लिक सानाव दिल्लीयावबो बिथाङा पेरेड खालामनो खाबु मोनलायनाय सासे लाइमोनमोन। बिथांखौ गुवाहाटीनि गोबां सुबुंफ्रानो मोजां मोनोमोन। दिनै बर' हारिनि थाखाय बियो मोनसे दुखुनांथाव खौरां आरो बर' हारिनिफ्राय सासे सुबुं सम्पद गोमाना थांबाय। मोनसे दुखुनांथाव खौरांबाव दिनैनि सानावनो आरो सासे गोनां सुबुंनि जिउ खहाबाव CRPFआव साख्रि मावनाय आनान बसुमतारी मुंनि सासे अफिसारा COVID-19 कर'ना भाइरासजों दिनै फुंनि 10 रिंगायाव जिउ गोमाबाय। खौराङाव मिथिनो मोननाय बादिब्ला आनान बसुमतारी बिथाङा 15 साननि सिगांनिफ्रायनो COVID-19 नि गिलु बालु नाख्रेबनायजों दिल्लीनि फाहामसालियाव जुजिगासिनो दंमोन। नाथाय खाफाल गाज्रि बिथांनि जिउआबो दिनै गोमानानै थांनांगौ जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिसआव खामानि मावनाय फोरमान ब्रह्मआ ADC नि बिबान रुजुबाय। बर'नि IAS फोरमान ब्रह्मआ अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लायाव ADC महरै थिसनजाबाय। लोगोसे दानि सोलिबाय थानाय COVID-19 नि थाखाय नायदिंनायनि बिबान मोनबाय होनना खौरां मोनदों। गुवाहाटीयाव दिनै रबिबारनि 7 रिंगानिफ्राय फुल लकडाउनआ जागायबाय। बे लकडाउनआ 12 जुलाइसिम थागोन। आसामनि सा 31 पुलिसफोरनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोनदों आरो बेनि गेजेराव सासे SP नि देहायावबो कर'ना पजिटिभ मोनदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोनदों। दिनै मोनाबिलिनि 8 रिंगायाव आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रि बिथाङा सा 274 कर'ना पजिटिभ जानाय सुबुंखौ फोसाबनो हानानै हगारना होदों होनना फोसावदों। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 7165 जाबाय। बेनि मादाव सा 2063 सुबुङा एक्टिभ केस, 5088 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 11आ थैबाय आरो सा 3आ माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।